खुलुमबाय आंनि जय नार्जारी यूट्यूब चेनेलाव बयखौबो गिबि गिबियावनो खुलुमनाय जासिहरबाय। आङो दायो नोंसोरजों मोनसे गोनांथार बाथ्रा मोनसे रायलायनो थांगासिनो दङ। बेनिखायनो जाय मानसिफ्रा बे बाथ्राखौ खोनासंजोबब्लासो नोंथांमोना बुजिनो मोनगोन आरो ओरैनोल' साजों नायोब्ला बुजिनो मोननाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना अननानै बे बाथ्राखौ मिन्थिनो लुबैदोंब्ला फार्स्ट टू लास्ट नायनो हागोन, अब्लासो नोंसोरो बुजिगोन, नङाब्ला ओंबा जाबां होननानै सानगोन। बे बाथ्रायानो जाहैबाय मेन इम्पर्टेन्ट बाथ्रा आरो कमेन्टआव बुंहरनो हागोन बबेया सैथो बबेया नंखाय, नोंथांमोनाबो बुंहरनो हागोन नायनानैहाय। अब्ला भिडिअखौ जागायजेननोसै। अके चलो। सिरि सिरि हारसिं हारसिं गोसो आंनि सानै सानै जायो गोसो मेथाइखौ दोनथ'लाय। आं मोनसे गुरुत्व खोथा सोंनो नोंनाव। आच्छा बे हाबा जानाय हिनजाव हौवा खारनायखौ नों मा होनना सानो? माथो साननायरा, सानब्लाबो माथो बुंनाय, खारबाय जोब्बाय आरो माथो बुंबाव। मानो खारनाया हिनजावफ्रा? हिनजावखौ जोथोन लानो रोङा, न'आव मावा दाङा, सामफ्रामबो थास जुवा गेलेयो, बिदियावथ' खारजाखागोन। ना फिसानो लादु लाबोनांगौ, ना बानलु संख्रि सामब्राम लाबोनांगौ, ना खरस लाबोनांगौ, जेबो मिथिया नालाय। आच्छा, बेनिखायनोथ' खारखागोन आरो माथो दंबाव। खारखागोन बिदिब्लालाय। खारनानै दस्रा फिसाइ लाहैबानो समस्या समाधान जागोन आरो। बे जाहैबाय दावराव दावसि, आनला गानना लगायबाय सारेगामाया। बिदि नंद्रायालै बन्दु, बिदि नंद्राया। आच्छा, आं दाना नोंनोनो बुंनोसै फंसे खोथाखौनो। थिगासे मानिबाय आङो, दावराव दावसि जायो होननानै खारबाय, बेलेगजों हाबा जाहैबाय, मानिबाय आं, नोंबाय हा। खिन्थु बे हिनजावनाव साननाय दंना गैया? आरो हिनजावनिल' दाय नङा, हौवाफ्राबो खायसे गावनाव हिनजाव थाखानानैब्लाबो मालाय हिनजावखौ लानानै खारो, नङा होमबा? बे हौवानाव मालाय साननाय दंना गैया? दिनैहाय सासे फिसाइ गोनांखा हिनजावा गाव हिनजाव गोनांखा हौवाजों माने गावजों फैबाय, नङा होमबा? फैबाय, फैनानै हाबा जाफैबाय। गाबोनहाय बे हिनजावा सोरबा सासे हौवा मोजां नुयोब्ला जे गावखौ गारनानै खारफिनगोन, बेखौ बेहा साननाय दंना गैया? आरो खारनाय सियर खारखागोन। दिनैहाय नोंखौ मोजां नुदों, नोंजों फैबाय, गाबोनहाय सोरबा सासे बेलेगखौ मोजां नुयोबा बिजों थांलायगोन। बेफोरबायदिखौ सानो ना साना? साननांगोन। आरो बे हौवायाबो साननांगोन, सासे हौवायाबो जाय लानानै खारदों हौवा, बेबो साननांगोन। मा साननांगोन बेहाबो? मोनथिबाय? बेहाबो बुजिनाय थानांगोनब्रा। मानो होनना बुङोब्ला दिनै आं हिनजाव गोनांखाजोंनो बे हिनजावा आंजों खारबोफादोंब्ला गाबोनहाय आंनिख्रुइ एसे साबसिन, आंनिख्रुइ एसे खामायनो गोरोंसिन हौवा नुयोब्ला आंखौ गारनानै खारैनि मा मानि दं? बेखौ बे हौवायाबो साननांगोनब्रा। साननांगोन। औ, आरो बे हिनजावाबो जाय जे खारबोफादों, गावखौ फिसाइ गोनांखा होननानै मोनथिसेयावबो बे हौवाया आंखौ लानानै फैदों, गाबोनहाय आंनिख्रुइ साबसिन हिनजाव मोनोब्ला बियो आंखौ गारनानै खारगोन बा दस्राखौ लाफिनगोन, बैखौ लाफिनगोन, बेखौ बेबो साननांगौ। खारन जे दिनखालिनो आरो बे सियरखा जाखागोन, मालाबाबो जे गावनि असे फिसायखौ गारनानै बा असे हिनजावखौ गारनानै गोजोन न'खर दानो हागोन, बे माब्लाबाबो जानो हाया। ओंखायनो नों बिदि साननायखौ गार, मिथिबाय? दावरावा जाखायो, न'खर संसार जानायाव एसे एनै फिसा फिसौ दावरावा जाखायो। बेफोरखौ